Jong yak ni phiong na bagi chine loge phai bai de. Tifra len phram na bagi chine loge phai bai de. Yoda 50 long left. আগামী দিনও কঠোর একটা মুভমেন্ট খাইনি বাকি ত্রিপুরাল্যান্ড जों माया sak point जों लराय मा खाइनाय अबनो ना हाग्रनिया जों तिनिबो फार्स्ट चिनि सारा त्रिपुरा राज्यनो जों मेसेज रान बागै जों तिनि अरो रेलिनि माध्यमे नरं तिनि जों अकक मासाव कसार तिनिबो आईपीएफटी गवर्नमेंट फाइमेन परिबो आईपीएफटी गवर्नमेंट तो 5 बছর चलि मालिया आवन परे त्रिपुरा मत फाइका कोनो त्रिपुरासानि मुभमेंट करिके त्रिपुरासानि आत्म जे रक्षा खालायनानै जेता समाय थांनाय रक बेफल आबो हानि हाय आबो कमाय थांफिके आबो बागै त्रिपुरासा रक तै बैसा सातक जोंनानै दिन फाइ दंखा आबो बागैनो जे जों तिनि त्रिपुरासा मो थांनानै जे आलादा भाबे राज्यनि जे दाबिनो सानै जेता जों ताबो मायांगै दंमोनि आबोनि कमजोर हुंका तिनि लिडार रक ब्रक सेक्रिफाइस खायनि बागै बरक साक थारि सामंतायनि बागै अबनो तै बैसा जे ताबो जों क्राक आंदोलन टिसावै सारा त्रिपुरा राज्योआव थानाय आईपीएफ तिनि आंदोलन फन पगै थानाय आं तिनो कक्साव परिष्कार जारा खनाय थांनाय रक थानाय आंदोलन पगै थानाय ताबुंनि जे बुसकांगो जे आंदोलन ना बेलेखन कठिन आंदोलन नाय माया साक जों ताइसा हिमनाय राखनाय जारा तुंबाय कम्युनिकेशन खाय थांनाय रक जारा फाइनाय मुसुंनाय रक जारा खायनाय मुसुंनाय रक नंगनि पुरि जों आहाबा कोन म थाना ताकिरिदि आईपीएफ तिनो ताकिरिदि बीजेपी ने ताकिरिदि चिनि गोबां मा बररक जारा मुभमेंट खालायनाय जारा निनि वारियर रक जुद्धकारी रक ब्रक ताक बीजेपी थाङै सिगला रक आरो फेसिलिटीनि बागै थांतों बेखा केबो सुजुग सुबिदानि बागै मथा थांतों बेखा केबो आईपीएफटी दंगो आं तिनि चेलेंज रै साव बलराम देब्रमा आगामी दिनो युथ आईपीएफटी आंदोलन प्लस जे सबसे कथा कट्टर मुभमेंट आबो नरक चिनि बिसिं तिनुकनाय त्रिपुराल्यान्डनि जे परिवेश तैयारिनाय त्रिपुराल्यान्डबो माननाय 8 दिननि बागै नरक इन्तिजार खालायदि अपेक्षा खालायदि आबोनि बागै नगा आचुकता तंनि परिष्कार कक चिनि राजानो बररक बोर्ड लायखा आबोनो आशा खालायखा आईपीएफ तिरक बो खालायखा ओ आईपीएफ ति खालायनाय हिसाबै जोंनो खायो ताबुक त्रिपुरा मथा फाइमेनि परिबो तुरुक त्रिपुरासानि मुभमेंट आंदोलन कुमार दंखा कारण तांगै मेले बो कोनो दिन नाया जे त्रिपुरासा और आलादा भाबे राज्य थों 10 बो सेपारेट भाबे स्टेट थों कोनो दिन महाराजानि ना हारमुं आबैया जरा समय फैके चिनि बररगर मेजरिटी थांखांखाय बुं मेजरिटी कम थांखांखाय जोंहा समय ए त्रिपुरासारनि जे बाकी जागा दं मा जागाव चिनि बररगनो जों सेटलमेन्ट रिमा खांखांखाय हजार लख कोटी बुं बरग थांखांखाय चिनि पार्सेन्टेज कमि थांखाय जोंहा त्रिपुराल्यान्ड सानानि तै फानटंलाक गाबोन बगैनो जरा दंसिनि जों चिनि राज्य एडिसि एलाकानो राज्य खालायमानथुं आबोन परा बुं आरो तामुं तं जोंहाबो नासिना थांया चिनि सुरक्षा नि जे कबस ओंखाय आलादा राज्य सारा तै कुनु लामा करे